हेलो जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबो जोंनि फंबाय बिनानावमोन लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आं दं मुसफगासिनो जेरै नोंथांमोना नायदों बियाम सुदाब चेनेल लोगोफोर जोंनि बर' हारिनि सिमां बड'लेण्ड स्टेट बे मोगथां महराव जाफुंहां जागासिनो दं बे समावनो आं नोंथांमोनखौ मोनसे एवारनेस होनो सानदों कि नोंथांमोना हारसिं हालायै बेरायनो नाङा हरदेवाला समफ्राव बे समावहाय जाय जोंनि बेरेखाय मोनसे आफाद दाजादोंमोन अबर' मुंनि बे अबर' मुंनि आफादफ्रा जोंखौ एटेक खालामनो हागौ जोंखौहाय आक्रमण खालामनो हागौ जों बिनि सायावहाय जों गावनो गाव साननानै आरो गावनो गाव मोनसे साबधानै गावखौनो गाव प्रटेक्ट खालामना ला गावखौनो गाव बासायना ला हरदि हला समफ्राव हारसिं हालायै बेरायनो नाङा गोजान गोजान जायगाफ्राव थांनो नाङा आलासि जाहैदोंब्लाबो सानावनो थां आरो हरदि हला जुदि जायोब्ला बर'नि गारिखौनो रायलायनानै फन खालामनानै रिजार्भ खालामनानै थाबायनो नाङा हरदि हला समफ्राव स' बिथांमोना माला समाव मा एटेक खालामगोन रावबो मिथिनाय नङा आरो नोंथांखौ सोर बुथारदों सोर मा खालामदों रावबो माने सुबुत मोननाय नङा आरो लोगोसे बांसिनानो आर्मिफोरा बुंनो थाङोबा अबर' जाथिनि फिसाफ्रानो आर्मि आरो पुलिसाव गोग्लैनाय स' बेनिखायनो आं नोंथांमोनखौ एवारनेस बा मोनसे सान्थि बा मोनसे लानानै नोंथांमोना एसे सान्थौ बेखौ लानानै नोंथांमोना गुबुन जायगायाव थांनाय गोजान जायगायाव थांनाय हारसिं हालाखौ बेबायदि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड अबेबा जायगायाव हाग्रा बंग्रा थांनाय बेबायदिखौ बन्द' खालाम नङाबाथाय नोंनि जिउआ गोमोरनो हागौ बे मोनसे जोंनि सायाव जोंनि लिडारफ्रा एसे बेखौ बुंनानै साबधानै दोनदों मिथिबायना स' आं बेखौ मोनसे बाथ्रा बुंबावनो सानदों कि जोंनि रायजो राजानि माखासे सुबुंफ्रा पाब्लिकफ्रानो गावबा गाव खायसे मानसिफ्रा मोजां खौरां खोनासंनो लुबैनानै लोगोसे 26 जानुवारि नैबे माने जोंना बे रिपाब्लिक डे 71 रिपाब्लिक डे बेखौ नायनो थाखाय थांदों माखासे सुबुङा गावनि रां माने गावनिफ्राय पार्सनेलि रां गारनानै स' बिथांमोना फ्लाइटजों सोरबा थांदों सिगाङाव थांनाय मानसिफ्रा ट्रेनजों थांदों स' नोंथांमोनाबो जुदि थांनो गोसोब्ला फ्लाइटजों थांनो हागोन आरो खोनासंनो हागोन बाट थानाय जानाय गाव गावनि जागोन आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि माखासे गेदेर सुबुंफोराथ' सहैखाबाय आं बेखौथ' मिथिखाबाय स' आं बेखौनो बुंनो सानबावो आरो लोगोसे हेपि 71 रिपाब्लिक डे गाइस 26 जानुवारि 2020 मायथाइ बे दिनैनि दाना आरो बे समावहाय गाजा गोमजायै भारतआव रंजानाय बाजानाय जागोन आरो बिनि गेजेरावहाय जोंनि भारतआव बन्द' जागोन गारि खारनाय मानाय अबेबा जायगायाव खारनो हागौ बाट बेसिकेलि रुल मथे बन्द' स' आं एसे सुंद'यै बिनि सोमोन्दै माखासे बाथ्रा बुंनो सानदों कि 26 जानुवारि आरो बिनि सायाव माबोरै फालिनाय जादोंमोन स' 1950नि सिगां जेसेबांखिनि गभर्नमेन्ट बा रुल्स दंमोन बेखौ रिप्लेस खालामनानै 1950नि 26 जानुवारियाव कनस्टिटिउसन अफ इन्डिया बेखौ रिप्लेस खालामनानै जोंनि बे कनस्टिटिउसन अफ इन्डियाखौ दोननाय जादोंमोन स' बे समनिफ्रायनो जोंनि जोंनि गभर्नमेन्ट बे दानाय जादोंमोन बे समनिफ्रायनो कनस्टिटिउसन अफ इन्डिया एफेक्ट जादोंमोन जोंनि बे 26 जानुवारि 1950 मायथाइनिफ्राय स' बिनिफ्रायनो बे दिननिफ्रायनो जोंनि बे माने भारत हादराव रिपाब्लिक डेखौ 26 जानुवारि खालि फालिनाय जायो आरो बेखौ गाजा गोमजायै दिल्लीयाव फालिनाय जायो स' लोगोफोर आरो बेखौनो बुंनो सानदों कि नोंसोरो गावजों गाव दावराव दावसि खालामथ'लायनो नाङा फेसबुकफ्राव आरो वाट्सएपफ्राव ओरैबायदि मोनबाय ओरैबायदि नांथारगौ होनलायनानै आं बेखौ गले बुङो स' नोंथांमोना एसे मोनसे दैजो हम जोंनि गोरों गोरा गेदेरफ्रा एसे सान्थौ आरो साननो गोरोंखा बिथांमोना माबा मोनसे उफाय लागोन आरो ओरैनो जोंनि बि सावरायग्रा सारमोन आरो फेरेंगा सारमोना बुंखादों 100% मोनसेब्लाबो मोनसे फिथाइ जाखागोन होननानै बुंखादों स' नोंथांमोना बेखौ वेट खालाम जुदि जायोब्ला बै समाव नोंथांमोना बुंनो हागोन आरो नोंथांमोननि खुगानिफ्राय बै बाथ्राखौ खोनागोन साननानै बिथांमोना माबा मोनसेबाबो मोनसे फिथाइ महरै बिथांमोना नुजाथि होखागोन बेखौ जों बर' हारिफ्रा बेखौ फोथायनाय थानांगोन लोगोफोर मिथिबायना आरो लोगोसे आं बेखौनो बुंनो सानो गोसो गोथारै गावनि माने साननाय हनायजों गोसो गोथारै आं बेखौनो बुंनो सानो कि नोंथांमोना बे समावहाय गावखौनो गाव प्रटेक्ट खालाम मानो होनबा बे समावहाय फिथाइ नुजाहां डेट होनायजों हिसाबै नङा होमबा आरो बे 28 आव होगोन 26 आव होगोन 27 आव होगोन बेबायदि डेट फोसावनाय हिसाबै बिथांमोननि जाय अबर' आफादफोर बिथांमोना बिराद गरम जानो हागौ स' नोंथांमोना गावखौनो गाव प्रटेक्ट खालाम आं पार्सनेलि नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो मिथिबायना गोजान जायगायाव हारसिं हालायै बेरायनो नाङा आरो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड मोजां मोनलायनायफ्रा बिसोरथ' हाग्रा बंग्रा ओरैबो एकदमबारे गोजान जायगा लांदाङाव थांनानै ओरैबायदि इन्जय खालामहैनाय मा खालामनाय बेफोरबायदि दाजा नोंथांमोना जिउखौ जुदि मोजां मोनो गावनि जिउखौ जुदि मोजां मोनो स' गाइस आं खेबसे बुंबावनो सानदों बियो जै बर' हारिनि जै आरो खेबसे बुंबावनो सानदों जै बर' हारिनि जै आरो नोंथांमोनखौ खुलुमनाय जासिहरबाय